खुलुमखा जत आनी ओ मांगपली नायतंनाय लुकुरनो ताम केतिनि जों कायसा तुजुदेपा बिसि हायकेबा अम्पि आर्टि ब्लकनि बिसिंबोनो कायसा तिप्रा साका मितंमानि तुइसांमा सुक्रामकानि ओ जागावनो खरकजा तिप्रा सानि लाइट थांनाय नक फातालनि कालथामहाय अंगि तंखा कायसा भाइरेल अंमानि तामके ब्रकनि नक नुखुं गरै बा तिनि नक नुखुं तंगैबो गरैसो खाय तिनि अबनो ओ कक्टमारकनो खानावैनो तिनि borong gadang ompi tes nongni MDC borong gadang sodagar koloi tini bini nukungo koktomarokno khnawi o koktomarokno khnawi no tini o nukungo phai naipemani yakolo bini mokol bai thangfaino nukha tamke tini belai kheno o nok nukungrok cha phaya tamke belai cha thaya ya o cha thaya ni jagao phano belai no cha thaya tini jung thangai naikhangkai kami amchai rogo thangai naikhangkai kebuni nokba building nugu kebuni nokba tin nok nugu phiaba tini obo tin nok ongi tongphano o khoroksa tiprasa kothin ti developmani tai bini sajla ramcharan developma tai bini sai logi songbahaino tongo borok no nok nukungo khorokni khorok tham tongmani tamke obono जों साइमाखा o kami amchaini lukrokni bisingtino tini borokni bolongbai jobar layakhai bolongo thangai lukurok bol paya mukithung thai rok paya hangkai borok tini horo maimasaya thungbu maimasaya dibro maimasaya aba hairok kan tonglai jawo ni MDC ni khonjoro sogoi botini o khod bai thang phai kothin ki debromani nukhungo phai biji thaiphemani yakolwo nukha nukhung gरै tei obo haino जों साइमाखा नखा तालथामनि सकांगो कायसा भिडिअ भाइरेल अंमानि अरो जागाव जों नुखा सिमालंनि तुकिरक हायकेबा सिमालंनि जे बुमा बुफा थैजाकनाय बा साजक साजलारक थैजाकमानि याकलगो जों थैनाय अ बरक रक हुमानि तुकिरक हाद्रक आबरकनो न सिमालंगरि हरमानि फियाबा तिनि अ कथिनति देब्रमानि नुखुंगो अ सिमालंनि जे हाद्रक बिरि हरजाकमानि आबा हायरकनो तुबुइ थुबायमानि कक्टमारकनो खनावैनो तिनि जे चुकमानि yakni yapai ri kalangnaय हायकेबा जे चुकमानि तिनि अबनो कालांग थांनाय तिनि अबनि याकलो बाहायनो जे मानसा जायतगुइनानै बरकनि नक नुखुंरकनो रि दमानो तिनि आबा हायरकनो फायजामानि नायनायनि बागै फियाबा तिनि अरो नुखा MDC नो जों बरक बाहाय कगलाम बा तिनि बबाहायके नुखा बिनि खाबाय बिनि मकल बाय बबाहायके नुखा अबनो जों साइमा लायनाय तै अरवो जों साइमाखा जे सिमालंनि तुकि तुबुइ उपाय माने अबनो ओ सिमालंनि जे तुकि तुबु माने अबबो तुकिनि सलिया हावसिल खरजा तामके जों अरबो सालानो थुउनि खानाखा तो साला साइचं अर थुजावतै बुमा बुफा हंकै अरवो हाकरहाय ओ हाकरहाय अर जागावसे बिसिनारक बलाय थुलाय जाव फियाबा नासिगि नायदि लुकुरक बरकनि जे अबहायरक अर जंला रक बा यंला रक अबो उरि रक सिसाय तंसु बरकनि ओ बिसिनारक फियाबा जों साइमानो आमसाय गोनाङैनो बेराय नायखांकै केबु अबहाय थुथुया जों नुखाथिनि अबनो तिनि तिप्रा सारकनि बिसिंगो कथिनति देब्रकमानि नुखुंगो दै बरकनि अन नुखुंगो खरक थाम साजक साजला अमाहायके तंमानि बा तिनि बरकनि नक नुखुंनि बरक रक केबो फानकरिखा ताई खरक थाम तंसु बुमा बुफा साजला आबायके तंमानि ओ कक्टमारकनो खनावैनो तिनि बरं गानां MDC सदागर कलय तै अरनि जे लिडार हिनजाकनाय कमल जमातिया बा देबसादन जमातिया बरकनि फायलायनो अरबो बिजित खायथैमानि बरकनि मकल बाय नुखा तिनि बाहाय मा दंखा बरकनो जों बरकनि जे खुखिनो लुकुरकनो नारिनाय मेसेज बबाहायके तिनि लुकुरकनि थानि चुबामु बा तिनि अबनो MDC बाहायनो तिनि MDC बरं गानां सदागर कलय बसायचंबो अबो सम्भव अंगिया लुकुरकनि बाहायनो साज्य नांनाय बा तिनि अबो कायसा नक नुखुंरकनो तांगेरिनान थांखाय हाजा हाजानो नांगौ अब हायरकनो न तिनि बिन खुखैनो जों साइमा लायनाय बाहाय मा दंजाखा बिनि खावले ओ कथिनति देब्रमानि लुखुंगो फाय अबो साइमा लायनाय मा दंखानो तिनि ओ कथिनति देब्रमानि पहिला तो बेलेग गोनां हामा खामबा
एक्चुअली तिनी आंगरो फाइमानि तिनी तो जतनो साइमानो तिनी 4 तारिख जुलाई तिनी महाराजानि बार्थडे आजेमा साल फुंनिसिम तिनी शिड्यूल टाइप जों मिस्टी बागलाय दङ जेरावनो खाता कलम बागो कुनु जायगा जों मांसरक माइरं गाहामरक स्पन्सर खायो जेरावनो हस्टेलाव माइजारनानै बागै कुनु प्रग्राम जों बायका जायगा जों प्रग्रामबो खाय दङ अमनि बिसिङावनो आं हठाৎ मुइथ मांखा थांनाय कয়েকদিন कয়েक मास ओंखना मीडियाव मोनसे इउटुब चेनेलाव आं मुनियाव नुखुं बिसोरनो दै नुगमानि बिनो हठाৎ मुइथ मांखा केन आं और फाइनालि बायद मांखा ओंखाय फाइमानि बिसिं दै बरगय मालायै आखौयै गाहाम मिया कक सालायै आपातत बरनार माने खुनै खोरै अबतो नुखानो नक तो खोरै नखासे नुखुं ओङै दंखा अब नक बरं मुनिसो दंमानि मतो कुनु अब नक सिंलिया हाइफानो ताबुक तो हठाৎ के नक तो ताङै रिमिया दैफानो गाहाम नंथुं होनै आं फिल्टार काइसे दै फैखे बरनो फिल्टार फान दै गलांनाय बनि परे यागुलो तेरे तेरे के बरनो तामु व्यवस्था खायरिमान विदिन ए मान्थ मास काइसानि बिसिङो बुमहाय व्यवस्था खायरिमान आबो नायनाय हैनो बरगय कक सालायनानै फाइमानि तामुके आं बरनो नक फाइ तो मालाय लिया फरसा फान करै अ नकनि मालिक साबोति के फान करै हाइफानो ओ बरनि कामिनि न बरनि नक आरि रक फाइजाक बरबायनो मालाय कक सालायै नक फाइ हापेकेता एबेलायखनो खाखाम काजे चिन ताबुकनि जराबो सिनि बरक এই परिस्थितिও दङ बरनि मेन प्रब्लेम खा ए बरनि डकुमेन्टेशन ठीक करे आगे बुम फने रेशन कार्ड दङ आधार कार्ड दङ केबो बरनि परिबारनि बरनि डकुमेन्ट ठीक करे बरकना रेशन कार्ड एनरोल लंजाक रेशन कार्ड तो एनरोल लंजाक थिनो अपन बरक आ रेशन माचाय अब साब चाय दङ अब जों ताबो साइमिया बरक माला एसा खाय मांगला इनके बरनि कागज पत्र कोनो ठीक करे इनके बरनो सरकारी सुजुग सुविधा नन मतो फान बरनि खानि कोनो माने माहाय कोनो खूब सिकरी बरनि जे परिस्थिति आजै अमो बेलायनो माने वानामा सिंसा ताबुनि जराबो माहाय दंखु अमो इनि 2025 सिम थांगा 2021 आं एमडि सिंगो आसुक बसर आसुक दिन लाई थांगा आं केन्टबनि कोनो न्यूज खबर माने अबनि बिसयति के बाना साबायने কিছুদিন আগে नुखा यूट्यूब चैनल आवन परे नलेज फाइका बखाति क्लिया जरा तो आं तीर्थ भ्रमण खाना थांगा देखरें खिमना हने बुमा बुफानो जतन दी ताबु पारनि फाइसा फाइका महाराजानि बाटे पालाय दङ काजे तिनि फाइनानि बायतमा अबनता सारहागे जे ब्रकनि नखं खंतो नुखा तिनि नखातो नि नुहर जागैसि दङ बा तिनि हरनो आथुगिरि हाल नुकजागै दङ आबा हेरकनो ति लुकरकनोले तिनि ब्रकनि चुबासुर खंति थाम कक्सना एक्चुअली आं लुकुरनो ताइ ताम साचिनाय तिनि लुकुरक जारा चुबानारो कुचुबाय दङ जथेष्ट चुबाव तेबा ओ आमचेनि लुकुरक निथाने आं ताम साचिनाय बरं नाकि नलेज दकै ना साइमिया ना सिवै दे सिया के दंखा चुबाना मुसुगिया नि दे बा बरबा खरंति सालिया बनि बागैनो अ नुखुं तिनि अ परिस्थितिओ फाइनाल नांखा हाइफानो जेहेतु जों बहायनो अद्दब दङ रिक्वेस्ट खायना मुसुगु तिनि दफारावनो तिनि गाना गिनि अ कामिनि गाना गिनि तंनायरनो जा मान माने बरनो इन लापसा फानो माइरां लेपसा फानो गामलां फानो बाल्टिं फानो जग फानो तागबा बाजाराव सार्फ 2 केजी पाइखां केसे गामलांबो फ्री मानो जगबो फ्री मानो 1 केजी रो पाइखां केसे बाल्टिंबो फ्री मानो आमाहाय प्लास्टिक नि बाल्टिं रो फानो बा प्लास्टिक नि गामलां रो फानो बायो उको सार्फ पाइकेसे जेहेतु फ्री जे मान दंका आमाहाय रो फानो फाइरे फाइतुं बारो फाइति हेने आं कयना मुसुगु आं तिनि तो एमे वाटी सेक सेक फाइजाक तिनि ताबुकसे वाटी थाक फानो आं ताबुक नगो थां सय केंका आं पलिटिक्स काइसा रिमान होग्रासिने तिनि बरं आं नक नुखुं अवस्थानि आं साइमियावो नर क्यामेरा फोन लाई आं किसावबो कुन एकटा नुखुं देंसेबो बरं मुनिसले मुसुग रक तमा सुदा चिता किसा काहाम गोवाल नक फानसे नुखुं माहाय किसि कासांनिया और बरक दं आं ओसो वानासो और बरक थुवाइजि आमसो वानामा सिंसा अरनि पंचायत मेम्बार चेयरमैन खायतंनाय रक ताम खायतं साइमिया आं बरं थानि रिपोर्ट नानाय आसक दिन बरक ताम खायखा तामो सामं खायखा सामं खायारक नतो आं साइन मानो आं किसा एक्शन दङ
kok khe kom no sao samung no khairang no kang kisa action kwbang no nao hingkai chini oro netitwri tongnai ro tamo khai tong ang obo immediate khobor nanai hingkai borok no bahai no dakti bahai ke kaisa ব্যবস্থা khlai riman abo ang chesta nanai haisi and lukurok bahai no phaiti jaman mani norok phaiti chubadi je manui borok thani kwrui ri chum bahai no kwrui oro obo sui thuna panse chugi aisi ha sui thuna panse chugi amo hai obostha ri borno ri chum phano ri katal paina na ya nogo kasam katal ko mane kasam no katal ri bu mai kasam sai thanai bo dong mai jara ri pai ri me rok naker nok ni ri kasam phando bai tobor phai dai si chubadi obo khani oroni lukuro na ang kisa koina musung mani haisi हामबाय जरा हामबाय खोना अरो अबनो जों अबनो साइमानो जे मिडिया रक बिसिंति बाहायनो खरकसे राबाद राजानाय बा फुङाय खेंखेनो बलंबाय जबारिलाय राबाद राना फायमोन जरावनो ब ओ कथिन तिनि नकनु खुंरकनो नुगै तिनि ककथुम फुमनाय रकनि यागो मेसेज रि हरमानि याकुलो अबनो कतरखा भाइरेल अंगि थांमानि याकुलो तिनि बरम गनां एमडिसि सदागर कलय फाइ मालाय फाइखानानि बागै फाइमानि याकुलो ब तिनि ओ कथिनति देब्रमा ति बिनि नकनु खुंनि बरक रक बाय बिनि साजला बाय मालाय लिया बिनि खाव बेलेखिनो दुखु तामके तिनि अबनो सावैब कालांगि थांमालिया बरकनि जे तिनि अबहाय बबाय तिनि डकुमेन्ट दं आबाहाय रक फियाबा जों तिनि ओ कामि आमसाइनि लुकरकनि बिसिंतिनो कक्तमा माखाजे बरकनि नकनु खुंगो मुंसा बुकरि जों तिनि मकलबाय बाहायनि नुखा जे अरवो तिनि बरकनि नकनु खुंगो मुंसा तंनानि आबाहाय जागारक बाहायनो गोबुकरै तामके जों चिन वान सक नं बाहायनो अबनो जे बरकनि ओ जागाव बरकनि डकुमेन्ट रक रेशन कार्ड रक आबाहाय रक तंग करित ताबो सुजरा साइमान सुयाको जों ताइबो बसकांनि जे मांप्लिनो नरकनो जों आपडेट रनाय तिनि बरकनि जे नखुंगो फाइमानि माबो मालाय लिया बरक बाय मालायनि बागै जों चाइतकनाय तामके बसकांनि मांप्लि नरकना